दा फाइनली BTC फरेस्ट गार्डनि एबा फरेस्टारनि फिजिकल टेस्टनि रिजाल्टआ हाबबाय नाथाय बे रिजाल्टआव खायसे गाखोदों आरो खायसे गाखोआसै जायफ्रा गाखोबाय साख्रि मोनथाराखै बियो जास्ट मोनसे स्टेज 1 क्वालिफाइ खालामबाय नेक्स्ट राउन्डनि थाखाय आरो बे नेक्स्ट राउन्डआव जाबाय एग्जाम दङ आरो थार्ड राउन्डआव जाबाय भाइभा टेस्ट दङ स' सासे स्टुडेन्टआ मोनथाम स्टेजआव पास खालामनांगोन होमबासो फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन दा बेखौ जों मोनथिबाय नाम्बार 1 खोथा दानिया फिजिकल टेस्टआव ओरैबायदि खायसे फैदोंखि कमेन्टआ माने फिजिकल टेस्टआव पास खालामदोंमोन टाइमिं मथे हाबदोंमोन नाथाय रल नाम्बारा गाखोआसै मा अपसन दङ बेनि सायाव जों सावरायगोन बेनिफ्राय मोनसे पस्टआव साबेसे एग्जाम लिरगोन बा साबेसे फाइट खालामगोन बेखौबो जों नायगोन आसामाव 2027 आवसो साख्रि मोनगोन बेनि सायावबो सावरायगोन आरो रिटेन एग्जाम डेट आरो एग्जाम सेन्टार BTC फरेस्टनि बेनि सायावबो जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव खालामना ला मानोना गोदोनिफ्राय नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय दङ आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलावबो नोंथांमोना मोनबाय थानो हागोन आरो आसामाव गोदान गोदान साख्रि फैगासिनो दङ थाबैनो मोनगोन आरो लोगोसे BTC आवबो बुंखाबाय सिबा जे ग्रेड 3 ग्रेड 4 पस्टआ बिराद दङ स' बेनि अफिसियेल नटिस फैगोन नाथाय पेन्डिं थानाया दासिमबो केन्सेल जायाखै आरो बेखौ केन्सेल खालामनांगौ इजि नङा कमेन्ट्सआव फैदों केन्सेल खालामबाय होननानै नाथाय रिटेनलि दासिमबो होनो हायाखै बा होनो हाथ'वा बे समजों लोगोसे गासिबो जागोन डिसकासन जागोन रिभिउ जागोन स्टेट लेभेलाव दा एक्चुअलि मैयाबो जाखादों स्टेट लेभेलाव CM जों जादों BTC चिफजों जादों दा बेवहाय मा सावरायगोन बेनि सायाव बांद्राय सर्सआ मोनथ'वाखै नाथाय लासै लासै नोंथांमोना मोनथिलांबाय थागोन दा बे गोदोनथ'नानै BTC फरेस्टआव बेसेबां माबोरैहाय साख्रि मोनगोन जों बेखौ दा नायग्रोनोसै फैदो गोबाव खालामला दा जोङो फैबाय रिजाल्ट शीटआव दा फैनाय लोगो लोगो बे जाबाय फरेस्टार ग्रेड 1 एबा सिम्पल खोथायाव SI लेभेलाव पस्टआ दङ जोंहा अनलि 47 अके अनलि 47 पस्ट दङ बेनिफ्राय साबेसे पास खालामखो फिजिकल टेस्टआव बेनो जाबाय 8110 दङ माने बेखिनिया दङ टटेल 18000 मोन नाथाय बिनि गेजेराव 10000आनो एबसेन्ट जादों बा डिसक्वालिफाइड जाबाय होननांसिगोन माने थाङाखै जानांगौ खायसे खायसे पस्ट खमखाय आरो अके बे मेटार नङा नाथाय 8000आ गोबां दङ मानोना पस्टआ खम दा एग्जामाव साबेसे जिरायगोन बे 47 पस्टनि थाखाय होनोब्ला 8110 नाथाय बेखौहाय रानोब्ला 47 जों रानोब्ला अके बेसेबां ओंखारगोन माने सासे स्टुडेन्टआ साख्रि मोननो थाखाय बेसेबां एग्जामाव फाइट खालामगोन होनोब्ला भाइभा टेस्टसिम सहैनो बेनो जाबाय 172 जना माने फाइट जागोन मोनसे पस्टनि थाखाय अके माने नोंथाङा भाइभा टेस्टसिम सहैनो थाखाय 172 जोंहाय नोङो नांनांगोन अके जास्ट हमना ला 150 लाबाय आं दे जास्ट 150 खौ लाबाय मोनसे पस्टआव 150 जना माने फाइट खालामगोन आं बेखौ खोन्थाबाय बे जाहैबाय ग्रेड 1 आव दानिया जों नायनोसैलाय बेनो जाबाय फरेस्टार जेनेखि गार्ड बे जाबाय थार्ड ग्रेड लेभेलाव जास्ट माने फरेस्ट गार्ड सिम्पल खोथायाव कनस्टेबल अके कनस्टेबल इज कनस्टेबल दा बे कनस्टेबलाव बेनो जाहैबाय दङ टटेल केन्डिडेट्सआ दङ माने 17000 अके 17481 थ' बेखौ जोङो राननांगोन बेनो जाबाय 110 जों अब्ला ओंखारगोन जोंनि फाइटआ 158 मोनसे पस्टआव माने सासे पस्टआव 158 आ माने एग्जाम लिरगोन फाइट खालामगोन दा अब्ला नायदो बेसेबां काट अफ थांगोन बेसेबां काट अफ थांगोन बेनो जाहैबाय नोंथांमोना नेक्स्ट राउन्ड भाइभा टेस्टआव थांनोबा काट अफखौ हमना ला 90 प्लास टारगेट खालाम स' 90 आरो जास्ट माने आं एग्जाम्पल रेन्डमलि होनबाय 90 नि खाथियाव टारगेट खालामो अब्ला जों सानो कि माने भाइभा टेस्टआव सौहागोन मानोना CSBआ बुंखादों कि माने 1:3 ल' लांगोन खोथा जाहैबाय मोनसे पस्टआव भाइभा टेस्टआव 3 लांनाय जागोन अब्ला बेसेबां गागोन दा अब्ला बेसेबां गागोन थ' नोंथांमोना काटअफआ हाइ लेभेल थांस्लांनानै बेसेबां गाबावगोन दा बेखायनो बेसेबां लांगोन भाइभा टेस्ट होनोब्ला थ' नोंथांमोना नैबे फरेस्टार ग्रेड 1 आव मात्र लांगोन 141 जनखौ लांगोन अनलि 141 जनखौ लांगोन बेनो जाबाय भाइभा टेस्ट होनो बेनिफ्राय लास्टआव आरोबाव 47आल' साख्रि मोनगोन अके देन बेनिफ्राय जों फैबाय फरेस्टार गार्डआव अके फरेस्ट गार्डआव आरो हमना ला जोंनाव दङमोन बेसेबां दङमोन जोङो मिथिगौ जे 110 पस्ट अब्ला जोंखौ लांगोन भाइभा टेस्टनि थाखाय 330 स्टुडेन्टखौल' लांगोन भाइभा टेस्ट होनो थाखाय देन बेनिफ्राय लास्टआव काट अफ लानानै साख्रि दा बेखायनो बेयावबो काट अफआ गोजौ लेभेलाव थांगोन आरो दा बेखौ बुजिबाय दानिया एग्जामा माब्ला जागोन आरो बबेयाव जागोन होनोब्ला नैबे लास्टआव मोनसे बाथ्रा लिरदों आं बेखौ बारे बारे बुंगासिनो दङ दा बेफोरबायदि भिडिअ खालामनाय जाहोना जाहैबाय गोदान गोदान स्टुडेन्ट गोबां दङ जाहाथे बिथांमोननि थाखाय फंबाय बिनानावमोननि थाखाय हेल्पफुल जायो आरो जादोंबो सिगांबो जादों थांनाय बारावबो माखासे आइडिया मोनदों आरो साख्रि मोनलांदों दा बेखौ नायोब्ला नै
जायफ्रा गोदान स्टुडेन्ट दङ आरो लोगोसे जायफ्रा होबाय थायो एग्जाम डेटखौहाय बिथांमोना मा होनदों CSBआ नैबे लास्टआव दङ एक्चुअलि टाइम लाबाय नैबेहाय गोबांथार रल नाम्बार्स दं नालाय बावहाय बुंदों नै बेनो जाबाय NBआव दङ The date of written examination for the candidates professionally qualified in the physical fitness test shall be notified shortly. तो जायफ्रा फिजिकल टेस्टआव पास खालामबाय एग्जाम डेटखौहाय माने उनावहाय नटिफाइ खालामगोन आरो पर्टेलाव एबा CSBआव आरो स' जों माब्ला जागोन बेखौथ' दा मोनथिला नाथाय लास्ट सप्ता आगस्टआव जानो हागौ नङाबा सेकेन्ड सप्ता सेप्टेम्बराव जागोन 6 सेप्टेम्बरावथ' जानाय नङा मानोना TET एग्जाम दङ बाट खायसे खायसे APSC लेभेलनि रेन्जार लेभेलनि एग्जाम दङ बाट रेन्जार लेभेलनि एग्जामा आलदा जायो ग्रेजुवेट खालामनानै माखासे स्पेशल साबजेक्ट नांगौ जायो बेहायसो माने डाइरेक्ट रेन्जार जानो हायो बे आलदा खोथा नाथाय एसेबां हाइ लेभेल रेन्जार होग्राफ्रा जानो हागौ नैबावहाय फरेस्टआव एप्लाइ खालामाखै स' बे बारा एसेबां प्रब्लेम गैया बाट 6 सेप्टेम्बराव हले TET एग्जाम दङ HS लेभेलनि आरो डिग्री लेभेलनि थ' बेखौ जों दोनथ'बाय दानिया एग्जामा बबेयाव जागोन बे रोखा एग्जामा हम डिस्ट्रिक्टआव बियो जागोन अके लकेल डिस्ट्रिक्टआव हम डिस्ट्रिक्टआव एग्जाम जागोन आरो मोनसे रोखाबाव मर्निं आरो आफ्टारनुन थागोन माने फुं बेलासियाव एग्जामा सेम डेटआव जागोन बियो रोखा जाबाय माने इनफरमेसन मोननाय बादिब्ला बिदि बुंदों सानसेयावनो एग्जामखौ कन्डाक्ट खालामनानै रिजाल्टखौ थाब होनानै बायबा थाब खालामनानै आरोबाव फाइनाल लिस्टखौ बिथांमोना थाब होनो नाजागोन दानिया खोथाया फैबाय अके दा खोथाया जाहैबाय आसामाव 2027आवसो एपइन्टमेन्टखौ होगोन होनना बुंदों मामाया अके माने बे बोसोराव जेसेबांनाखि भेकेन्सि दं बेखौ दिहुनजोबनानै खालि खालामनानै 2027आवसो एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन दा बेखौ नोजोर बोयोब्ला गोबां सोंनाय बा सोंथि जागोन कि BTCआवबो 2027आवसो जाहैगोन नामा बे फरेस्टआ दा आंनि जिनिखि इनफरमेसन बा सर्सआव बा रिसार्च खालामना मोननाय बादिब्ला काउन्सिला मोनसे गावहानो पलिसि खालामनो हायो गावहानो माखासे राइट दं साख्रि होनायाव SIO आरो अलरेडि एप्रुभखा नालाय बेखायनो BTCआ साख्रिखौ होनो हागोन आसाम स्टेटनासो ग्रेड 3 ग्रेड 4आ माने 2022आव जाहैगोन आरो जेरैहाय दा भेकेन्सि ओंखारनानै बा हयथ' नटिफिकेसन होनानै खिन्थु साख्रिया 2027 आरो 28नि गेजेरावसो जाहैगोन बे रोखा नाथाय BTCआ एकदम चान्स दङ साख्रि होनो हानाय टेटआनो जा आरो लोगोसे बे फरेस्टआनो जा आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रियानो जा दा मैया 4टा बाजियाव CMजों BTC चिफजोंहाय मोनसे मिटिं जादों रिभिउ जादों डिपार्टमेन्टेल वाइसआवबो दा बेवहाय जानो हागौ बिथांमोना सावरायदों आरो लोगोसे पेन्डिं थानायखौबो बिथांमोना सावरायखागोन अबियासलि सावरायगोन मानोना बेखौ मामायाबो मोनथिखायो थ' केन्सेलआ दासिमबो जायाखै केन्सेल जानांगौनि इसेबां माने बिदि खोथा ओंखाराखै दासिमबो गभर्नमेन्टनिफ्राय दा बेखिनि बेनिफ्राय दानिया माखासे गोबां बाथ्रा दङ कि रल नाम्बारा मानो गाखोआसै थ' बेखौ जों थांस्लाय दा पर्टेलाव दा मोननैसो कमेन्ट फैदों बेनो जाहैबाय माने फिजिकेल टेस्टआवहाय मोननै एप्लाइ खालामदोंमोन जेनेबा ग्रेड 1 आरो गार्डआव खालामदोंमोन आरो जायफ्रा ग्रेड 1आव खालामसे खालामनानै गार्डआव खालामदोंमोन ग्रेड 1 खालिनो बिसोरो माने खारनो मोन्दों स' बिसोरो खारनो मोन्दों एन्ड बेनिफ्राय बट एडमिट माने गांनि एडमिटखौहाय श' खालामनानै खारदों स्केन खालामनाय लोगो लोगो मायाव एप्लाइ खालामदों ओंखारखाजोबो नालाय सिस्टेमावहाय दा बैयावहाय ओरैबायदि कमेन्ट फैदों माने हमना ला सोरबा सासेया ग्रेड 1आवबो खालामबाय गार्डआवबो खालामबाय बिनिफ्राय मोननैबो फिजिकेल टेस्ट होबाय पास जाबाय ओमफ्राय दा रिजाल्टआ फैदों माने अनलि ग्रेड 1आव फैदों बा हयथ' गार्डआव फैदों मोनसेयाव फैयासै थ' बिदि मोनसे कमेन्ट फैदों आरो जाबाय सेकेन्ड खोथाया सोरबा एडभान्स 1 घन्टा सिगां हाबफैनायाबो माने रल नाम्बारा गाखोआसै थ' बाहाय माखासे टेकनिकेलि इसुबो जादों जानांगौ आंनि एनालाइज खालामनायाव आरो मोनसे बाथ्राबाव नैबे कड थायोना बे टेबोलाव जाहाथे रल नाम्बारखौ मोजाङै चेक खालामो बेवहाय खायसे आन्दायो बेवहाय मोजां नोंथांमोना नायबानो जाबाय सिरियेल वाइसआव लासै लासै नाय जानो हागौ नोंथांमोना माने मोनाखै स' आंनियावबो माखासे पार्सनेल मेसेज फैदोंमोन जे आदा आं रल नाम्बारखौ मोनासै होननानै गैया होननानै नाथाय आं नायनानै मोन्दों माखासे दङ आरो बक्सआव जाहाथे बे टेबोलाव जाहाथे मोजां नायो बेनिफ्राय मोजाङै चेक खालामो आरो जुदि गैथाराबा मा अपसन दङ गैथाराबा जानो हागौ माने टेकनिकेलि इसु जादों जानांगौ टाइपिं खालामनाया बेखौ नायनोब्ला जास्ट CSBआव खनसे नोंथांमोना भिजिट खालाम बेनिफ्राय एडमिटखौ होबानो जाबाय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टनिखौ ओमफ्राय चेक खालामनो हो सिस्टेमाव दंना गैमारा मालाबा टाइपिं मिस्टेकबो जायोथ' टेकनिकेल इसुआवहाय बिदिबो जानो हागौ बेनिफ्राय खायसे ओरैबो जानो हागौ माने खारहैनाय समावहाय गांनि एडमिट होआखैबो जानो हागौ अके अनलि ग्रेड 1खौल' होदों जानांगौ दा बेवहायबो गार्डआ फैयाखै जानांगौ माखासे गोबां बिदि जादोंबो जानांगौ थ' सबसे बेस्ट अपसन नोंथांमोना जुदि बे PDFआव गैयाब्ला CSBआव थांनानै खनसे चेक खालाम दंना गैया अब्ला गासैबो क्लियार जागोन आरो दा बेनो बयनिसिम अल दा बेस्ट थाबाय रिटिन एग्जामा जागोन BTCना जागोन टेनसन गैया आरो साख्रियाबो बे बोसोराव जानाया एकदम चान्स दंखायो आरो दा बेनो माखासे डिटेल्स भिडिअ